गिबियावनो बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय। आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दं आरो बेजों लोगोसे मिजिंथियो नैबे मोनसे भिडिअखौ नायगोन होननानै। माने भिडिअआ जोबोद दुखुनांथाव जादों। मोनसे भिडिअ ओंखारदों ससियेल मिडियायाव, नोंथांमोन बयबो नुखाबाय जानो हागौ। अब्लाबो आं सानो गुबुना नायलागिदानाय आङो बे भिडिअखौ आंनि इउटुब चेनेलाव सोनानै दोननो होननानै नोंथांमोननि सिगाङाव लाबोनाय जाबाय। जेना हक भिडिअआ जोबोद दुखु गोनां। गथ'नि जोनोमगिरि बिमाया गोरलैयावनो गथ'खौ नागारनानै गुबुनजों खारफालांदों। दा बे गथ'खौ गुबुन मोनसे न'खरनि सोद्रोमाफोरा माने लाबोनानै खांबाय, फेदेरबाय, फोलावबाय आरो मिथिनो मोननाय बायदिबा स्कुलबो फरायहोबायमोन होननानै माने मिथिनो मोननाय जादों। नाथाय दुखु गोनां बाथ्राया जाहैबाय, जोनोमगिरि असे बिमा बिफा नङाब्लाबो गथ'खौ फेदेरबाय, फोलावबायमोन। नाथाय जोबथारनायाव नै दा जोनोमगिरि बिफाया बे गथ'खौ माने लांफैफिनदों। जाय न'खरानाखि बे गथ'खौ लाबोनानै खांदोंमोन, बादोंमोन, फेदेरदों, फोलावदोंमोन, फोरोंदोंमोन, दा बे न'खरनिफ्राय बिनि जोनोमगिरि बिफाया गथ'खौ लांफैफिनबाय। दा बे लांफैफिननायाव माने ओरैबायदि माखासे दुखु गोनां नुथायफ्रा नुजाबाय भिडिअनि गेजेरजों। भिडिअखौ नायबानो नोंथांमोना हमनो हागोन। अन्नानै भिडिअखौ एसे नायदो। गोरा हमथा थांसिना सना नोंखौ लांसिना Sona, nunggu langsing ada tang dede sana deh, tang dede lu gabrang ada, gabrang beda, ada garis mata dikai taruh lo belum bukti sampai garis itu, tar garis uthile mata dikai ada kandil nawar bo, mata dikai tar, tuh bumi korbo. Para di bedas. भिडिअखौ नुनानै रायजो राजा नोंथांमोनहा हमनो हाबाय जे बेसेबां दुखु गोनां जाथायमोन बियो, बेसेबां दुखु गोनां जाथाय जानानै थांखो। जिबनाव आरो बेबायदि दुखु दाहाया हयथ' रावनिबो जिबनाव दाजाथों, आं बेखौनो मिजिंथिबाय इसोरनि खाथियाव। दा खोथाया जाहैबाय, असे बिमा बिफा नङाब्लाबो असे बिमा बिफा बायदि अनबोबाय, खांबोबाय, फेदेरबाय, फोलावबाय। दा देरनानैसो गथ'खौ स्कुलाव हगारनो हालायनाय जानानैसो
बेबायदि साबख'नानै लांफिनजानाया माने गावनि गोरबोखौनो बिखाखौनो बख'नानै लांफिननाय बायदि मोनखागोन निस्सय। दिनैनि बे दुखु गोनां भिडिअनि सायाव आं गोबां बुंनो सानाखिसै, एसेयावनो दोनथ'बाय। गोजोन्थों। जय बर' हारिनि।